कुमारिकाटा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 12 साननि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय हारिमुआरि मावबादाया दिनैनिफ्राय जागायबाय। बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसे बर'नि हारिमुखौ सिनायथि होनायजों गोजौ फारसे लांनो बर'नि दोरोङारि दामग्रा देग्रा दामजुफोर खाम, जथा, सेरजा, सिफुं दामनो फोरोंनाय आरो बायदि रोखोमनि खेराइ मोसानायखौ बे हारिमुआरि मावबादायाव फोरोंनाय जागोन। कुमारिकाटा दख'र एबसुनि गाहाय नेहाथारि दैमालु बसुमतारीनि सामलायनायजों बाक्सा जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि जिबन जिउ बसुमतारीया बे हारिमुआरि मावबादाखौ बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो बर'नि हारिमुआरि बिथिंजों लोब्बा लाखिनानै मेहेरगोनां बिबुंथिजों बाहागो लागिरि बिथांमोननो फोरमायथिनानै होयो। दिनै बे कुमारिकाटा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे हारिमुआरि मावबादा लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिया थारैनो जोबोद बाख्नायथावना जादों। जोंनि बर' समाजाव बा बर' हारियाव जोङो नायोब्ला नुयो दुलाराय बर' फरायसा आफादनि अनगायै गुबुन आफादानो जा बा दोलोआनो जा माने बेफोरबायदि हारिमुआरि मावबादा बा गुबुन गुबुन माने बेफोरबायदि हारिजों सोमोन्दो थानाय जि माने हाबाफारिफोर बेखौ लानायखौ जोबोद खम नुनो मोनो आरोखि। दा जियानो जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोंनि बर' माहारिनि आफाद हिसाबै दा नैबे बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो सिगांबो गोदोबो लाबोदों आरो दिनैबो लादों आरो जोंनि बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि गोदान जोलै बे गोदान जोलैनो गोदान जोलैखौ जों थुलुंगा होनो थाखाय आरो जोंनि बे हारिमु बिथिङाव गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे हारिमु बिथिङावबो जोंनि गोदान जोलैखौ राफोद खालामनो थाखाय गोरों गोरा खालामनो थाखाय बेफोरबायदि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोबो लादों आरो दिनैबो लादों। बेयावनो आं बड'लेण्ड रादाब आरो बड'सा खौरां बिथांमोननिसिम आरो बिथांमोननि नायगिरि बिथांमोननिसिम आङो कुमारिकाटा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोबोद गाहाम हामग्लायनायखौ जासिग्रोबाय। दिनै जोङो कुमारिकाटा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमुआरि मावबादा बेखौ जों बेखेवदों। बे बेखेवनाया दिनै 29 आगष्टनिफ्राय फैगौ दाननि 9 सेप्तेम्बरसिम जोङो बेखौ लानाय जागोन। गासै 12 सान जागोन। बे 12 सानाव जोङो बर'नि दोरोङारि जि दामनाय देनाय आरो मोसानाय बेखौ जोङो बे मावबादानि गेजेरजों फोरोंनाय जागोन। जों नुदों बर'नि गेजेराव बे दोरोङारि होननाय सोदोबा एसे खम जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ गनायना लानाय बा बिनि सायाव खामानि मावनाय जों नुनो मोनदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेरै कुमारिकाटा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बे दोरोङारि जि हारिमु बर'नि हारिमु जेरै खाम, सेरजा, सिफुं लोगोसेनो खेराइ मोसानाय बे दोरोङारि बे हारिमुखौ जोङो कुमारिकाटा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव जोङो गोजोर खालामफिननो थाखाय आरो बे हारिमुखौ जोङो रैखा होनांगौनि थाखाय जों दिनैनि मावबादानि गेजेरजों जों सोलोंथाइ होनो नागिरदों आरो बेनि थाखाय जोङो इयुनावबो खामानि मावलांबाय थागोन आरो खामानि मावबाय थादों।